माबायदि आसा खालामदों नोंथांनि समस्थियाव? दतमा समस्थिनि केन्डिडेट हिसाबै आङो फंसे बाथ्राजों बुंबा आं बेवहाय 100% रायजो राजानि भट लानानै आं देरहागोन बेखौ आङो दाबि खालामनो हायो। मानो होनोबा 2005निफ्रायनो बिपिएफ राजनिति दोलोजों बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दंबाय थायो आरो दा नै 2025नि 22 तारिखआव जानाय इलेक्सनावबो निस्सय जोंजोंनो दं होननानै आं दाबि खालामगोन। ओंखायनो आं दतमा समस्थिनि केन्डिडेट हिसाबै देरहागोना एकदम 100% रोखा जानानै दं आरोखि। दतमा समस्थियाव बिपिएफनि आफादगिरि बिटिआरनि बादायदों माबायदि जागोन बिथाङा दतमा समस्थियाव फैनानै बेवहाय माबा मोनसे गोमोथाव माबा मोनसे खालामनानै बिथाङा देरहालांगोन आं बेखौ मने खालामा। मानो होनोबा बिथाङा 5 बोसोराव दतमा समस्थिनिल' बाथ्रा नङा 40टा समस्थियावबो बिथाङा जौगाखांनायनि जेबो खामानि मावनो हायाखै। ओंखायनो आं सानदों दतमा समस्थियावबो बेनि आरो बिदि खालामजाया दतमा समस्थिनि मानसिया आरो सारा बुहुमनि बर'फोरखौ नेतृत्व होग्रा जातीय संगठन खालामनानै फैनाय मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनिति दोलोजों दंजोबो। आं बेवहायनो ओंखायनो आसा खालामदों बिथांमोना बा बिथाङा गादबनानै बा बिथांमोनखौ नासयनानै बेवहाय माबा मोनसे उत्थान लाबोनो हागोन आं बेखौ मने खालामा। जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय देरहागोन 100% देरहागोन आरोखि। बिपिएफ हिसाबै सरकार दानायनि फारसे माबायदि आसा? सरकाराथ' डिफिनेटलि जों बिपिएफ राजनिति दोलो हाग्रामा लोगोसारनि दैदेननायाव सरकार जानो थांगासिनो। नोंथांमोना खोब बेसे 3:30 बा 4टानिफ्राय नोंथांमोना गासिखौबो नुगोन जों 24टानिफ्राय 27टा जों सिटआव देरहानानै जों सरकार बानायनो थांगासिनो। क'क्राझाराव मोनबेसे? क'क्राझारावथ' जों मिनिमाम 11टा लानानै दं। 12टा सिटआव जोङो 11टा लानानै दङ। बे मोनसेयाबो खोब सम्भब जों देरहानायनि लामायाव दंबाय थायो।